हेलो एवरीवान वेलकाम बैक अगेन फिन खेबसे लोगोफोर आङो चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय थ' बयनिसिमबो गोजोन बेलासिनि हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोफोर जियानो हक आङो नैबे भिडिअखौ लानानै फैफिनदों बानायनो इच्छा गैयामोन खामानिबो दङ आरो एकदम बिजि फोथारावबो एसे थांनांगौ थ' जियानो हक आङो नैबे कन्टेन्टखौ लानानै फैनाय जादों थ' जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन थ' बिदिब्ला जोङो जागायलांदिनि आरो मिथिखानाय नैबे जोंहा बेबायदिनो ट्रेडिं एप्लिकेशन FKB थ' बियो दा सोलिगासिनो दङ मार्केटाव गोबां दिननिफ्राय बेबायदि सोलिबाय मास मोनसेसोआनो बेबायदि थांफ्रामबाय आरोना थ' बारनोबो हागौ थ' जेन' हक जोङो दिनै बेवहाय बेबायदिनो सोरबाफोर इनभेस्ट खालामनो सानदोंब्ला हागोन आरो आङो बिनि लिंक्सखौ नैबे डिसक्रिपसनाव होदोंमोन थ' गोबांफोरा जुदि इनस्टल खालामदोंबा आंनि लिंकनिफ्राय थ' नोंथांमोना ओरैनो इनभेस्ट खालामालासिनो थानो नाङा स' बेवहाय इनभेस्ट खालामोब्लासो जोङो आर्निंखौ मोनगोन आरो इनभेस्ट खालामोब्ला जोङो जेबो मोननाय नङा थ' जुदि गोबांफोरा बेबायदि डाउनलड खालामदोंब्ला थ' इनभेस्ट खालामोब्लानो जाबाय 700निफ्राय जोङो 50,000सिम जाय जेसेबां इनभेस्ट खालामनो हायो खिन्थु जोङो सानफ्रोमबो मिथिखानांगौ माने एथ'बां बांद्राय सानसेयावनो जोङो हेभियाव थांनो नाङा थ' लासै लासै जोङो बेबायदिनो कइन्सफोर आर्निं खालामनो हायोना थ' जेन' हक आङो दिन्थिलांगोन आरो सोरबाफोर बेबायदि जुदि इनस्टल खालामनानै माबोरै डिप'जिट खालामनांगौ ना माबोरै उइथड्रल आरो माबोरै ट्रेड खालामगोन आरो बेसेबां समाव खैथा बाजियाव खालामगोन थ' जोङो बयबो मिथिखागौ खिन्थु आङो बेखौ एसे दिन्थिलांनो थाखाय लादों स्क्रिनाव लाबोगोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय निस्सय बुजिलांगोन ना थ' जोङो बेवहायबो बेबायदिनो आर्निं खालामनो हायो आरो बेबायदि माने 40 रुपिस 50 रुपिस 60 रुपिस बेबायदि जोङो कइन्सफोर जोङो बेनिफ्रायबो खामायलांनो हायो आरोना गोबां दोनोब्ला जोङो गोबां मोनगोन नाथाय जोङो डाइरेक्ट गोबाङाव थाङैयाबो मोजां स' गोदोयोब्ला मा जागोन ना थ' बिनि रिस्कखौ रावबो लानो हानाय नङा स' बेखायनो नोंथांमोना सानै हय इनभेस्ट खालामनो हागोन आरोना YBY आबो बेबायदिनो जोङो बेवहायबो 6% बेबायदि मोननो हायो नाथाय बिनिया फार्स्ट टाइमावनो 6,000 ना दोननाया जोङो नैबे FKB आव खिन्थु जोङो 700निफ्रायनो जागायजेननायखौ जोङो नुनो मोन्दों थ' जोङो बेवहायबो इनभेस्ट खालामनो हायो बिदिब्ला लोगोफोर आङो एसे स्क्रिनाव लानानै फैनि स' नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन आरो सोरबाफोर हायाखैब्ला ना थ' इनस्टल खालामनायनि उनाव माने आङो बेखौ दिन्थिगोन थ' नायलांबाय थायोब्लानो जाबाय हायैनि खुनु खोथा गैया गासिबो माने इजि प्रसेसखा सेम बेबायदिनो YBY बायदि बेबो मोनसे टाइमावहाय क'डखौ जोङो मोनगोन स' बे क'डखौ मोननायनि उनाव जोङो 6टा बाजियावहाय जोङो बेबायदि ट्रेडिंनि मोनसे टाइम मोनगोन थ' लोगोफोर माबोरै खालामनांगौ आरो फार्स्ट टाइम जोङो माबोरै एपखौ डाउनलड खालामगोन थ' आङो दिन्थिलांगासिनो नायलांबाय थायोब्लानो जाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय नै FKB थ' जोङो बे एप्लिकेसनखौ डाइरेक्ट लिंकआव हाबनानै रेजिस्टार खालामबानो बेबायदि एप्सखौ जोङो मोना आरोना थ' फार्स्ट टाइम जोङो लिंकआव थांबाय लिंकआव थांनानै बेखौ इनस्टल खालामनानै लाबाय इनस्टल खालामनायनि उनावहाय रेजिस्टार खालामनांगोन ना रेजिस्टार खालामनायनि उनाव थ' जोङो बेबायदि मोनो आरो रेजिस्टार खालामनायनि उनाव डाइरेक्ट जोङो एप्लिकेशन्सखौ मोना थ' बिनि उनावहाय जोंहा नैबेयाव मोनबा सिम्बल्स दं नै बेबायदि सिम्बल्स दं आरोना थ' बे सिम्बल्सआवहाय जोङो डिप'जिट फार्स्टआव मोनगोन उइथड्रल मोनगोन सिगनेल मोनगोन बिनि उनाव एफ मोनगोन बिनि उनाव सार्ट मोनगोन स' जोङो बेवहाय कास्टमार केयारजों कन्टेक्ट खालामनो हायो आरो बिनि उनाव जोङो नैबे APP ना बे एपआव जोङो बेखौ डाउनलड खालामनो हायो थ' लोगोफोर आंना नै दा अलरेडि डाउनलड एगेन ओंखारखादों थ' डाउनलड जाखानाय नालाय जोङो बेबायदिनो बेखौ डाउनलड खालामनानै लानांगोन बिनि उनावहाय जोङो फैनांगोन नैबे डिप'जिट अपसनाव जोङो बेवहाय डिप'जिट खालामनो हागोन जायखिजाया बेवहाय नै मोनथाम अपसन दङ थ' बेबायदि मोनथाम अपसन दङ जों बे मोनथाम अपसननि बिथोरावनो जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनानै ओमफ्राय नैबेहाय एमाउन्टखौ जोङो सेलेक्ट खालामनो हायो बेहाय एमाउन्टखौ जोङो बेबायदि लिरनो हागोन 700 होयो ना 1000 होयो ना 2000 होयो ना 3000 होयो ना 5000 होयो आप टु मथा मथि 50,000 सिम बेबायदि दङ आरोना बेवहाय
30,000 20,000 बेबायदि लानानै तो जियानो हक जोङो बेवहाय बेबायदि फार्स्ट टाइम 700 इनभेस्ट खालामनो हायो बा 1000 हायो जायखिजाया मोनसे आरोना तो बेबायदिनो ओमफ्राय बिनि उनाव जोङो नैबे सिगनेलावहाय जोङो मोनगोन तो जोंना बेयो डाइरेक्ट माने सिगनेला टेलिग्रामाव थांगोन आरोना तो बे लडिं लागासिनो बेबायदि माने टेलिग्रामाव थांगोन नैबेहाय बेबायदि टेलिग्रामाव फैगोन आरो तो जोङो बे टेलिग्रामाव हाबनो हागोन तो बिनि उनाव जोङो ट्रेड खालामनो हागोन आरोना तो जोङो क'डखौ मोनखागोन बेवहाय तो बेबायदिनो जोङो थांनांगोन बिनि उनावहाय जोंहा नैबे माइन दङ नैबे सिंथाराव हम दङ एसेट्स दङ टीम दङ आरो जोंहा नैबे माइन दङ आरोना बे माइनावहाय थांनानै जोङो नैबे जिथुनाखि बेंक बेवहाय नं दङ बे बेंक नंआव जोङो एकाउन्टखौ बेवहाय एड खालामनानै लानो हायो एकदम इजि प्रसेस आरोना तो जोङो बेबायदि एड खालामनानै लानांगोन आरो जोङो 6टा जायोब्लाथाय 6 बाजियोब्लानो जोङो बेनि सिगनेलखौ मोनगोन तो सिगनेलखौ मोनोब्ला जोङो नैबेहाय बासिनानै YBY नि बायदिनो जोङो ट्रेड खालामनांगोन आरोना तो बेबायदि जोङो हमनानै ला सापज BTC USDT खौ जोङो मोनबाय तो बेवहाय क्लिक खालामबाय क्लिक खालामनानै जोङो बेवहाय मोननै अपसन मोनखागोन बाय आप ओमफ्राय बाय फल जायखिजाया जोङो क'डखौ मोनोब्ला बेहाय जोङो बुजिनो मोनगोन आरो तो बेबायदिनो जोङो बेखौ ट्रेड खालामनायनि उनावहाय जोङो आर्निंखौ मोननो हायो आरोना तो बेबायदिनो जोबोद इजि प्रसेस जोङो माने फार्स्टआवहाय खालि एप्लिकेशनखौ नैबे एपआव फैनानै जोङो डाउनलड खालामनानै लानांगौ आरोना तो बेखिनियानो बेवहाय बेलेग जेबो गैया आरो नोंथांमोना नैबे आंनि लिंकआवहाय जुदि बेबायदि एड खालामनो सानदोंब्ला ना तो डाउनलड खालामनानैल' थानो नाङा एड खालामनानै खमब्लाबो जोङो फैसाखौ माने एड खालामनांगौ आरोना तो नङाब्ला जोङो जेबो आर्निं खालामनो हानाय नङा जोबोद इजि प्रसेस आरो बेबायदिनो जोङो बेवहाय कास्टमार केयार मोनो नैबेहाय जोङो कन्टेक्टबो खालामनो हायो नै बेबायदि आरोना तो कास्टमार केयारा जोंना नैबे FKB अनलाइन नायदोनै तो बेबायदि दंखायो तो जोङो बेवहाय कन्टेक्ट खालामनो हायो तो बेनो आरोना तो जेबो माने बेवहाय बेबायदि प्रब्लेम गैया लोगोफोर तो जोङो ट्रेड खालामनो हायो आरो जोंहा बेहाय नै उइथड्र प्रसेस दंखायो उइथड्र प्रसेसा बेयाव जेसेबां एमाउन्ट जायो लिरदो आरो बेयाव साबमिट खालामनायनि उनावहाय बेयो माने उइथड्रल जागोन आरोना तो जोङो उइथड्रखौ माने हाबायानो थायो खालामनो समबारनिफ्राय लानानै ना तो बेबायदिनो सानडेसिम तो बेबायदि उइथड्र खालामनो हायो लोगोफोर नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा तो जोङो खम रां इनभेस्ट खालामनानैबाबो बेखौ माने ट्रेड खालामनो हायो आरोना प्रसेसखौ आङो दिन्थिखाबाय जेबो गैया बेवहाय जोङो सिगनेलावनो मोनजोबगोन बे टेलिग्रामा जोङो डाउनलड खालामखानांगोन टेलिग्राम थानांगोन आरोना तो लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै भिडिअआ बेखिनियानोमोन जोबोद इजि प्रसेस आरो नों दासिमबो जुदि डिपजिट खालामाखैबा डिपजिटखौ खालामनानै लायोब्लानो जाबाय डिपजिटखौ आं खिन्थाखाबाय नै बिराद बरियाखा प्रसेस माने डाइरेक्ट हाबखायो आरोना गुगोल पे फन पे जेखि जाया पेटिएम माजों होयो YBY नि बायदिनो तो सेम बेवहायबो 6% मोनगोन तो बेबायदिनो लोगोफोर नोंथांमोना इनस्टल खालामनानै प्ले खालामनानै लायोबानो जाबाय सानफ्रोमबो बेबायदिनो तो आर्निं खालामनो हागोन आरो आंनि नैबे रेफारेल क'ड ना तो बियो लिंकआवनो थाखायो बे रेफारेल क'डखौ बहायनानै तो जइन खालामनानै लायोब्लानो जाबाय सोरबाफोर जुदि जइन खालामनो सानदोंब्ला गावनि गोसो अन रिक्स मर्जि हायो आरो स' मार्केटाव जोङो गोबां सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों एप्लिकेशना माने एसे बांद्राय बेबायदि गोजाम जायाखैना तो जोङो इनभेस्ट खालामनो हायो आरोना तो लोगोफोर बेखिनियानोमोन भिडिअआ